सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 7 सेप्तेम्बरनि बिसानाव फारियै जनन कुमार बसुमतारीनि हावरिया खाफाल, क'क्राझारनि सोमखोर बसुमतारीनि बादारि, गुथाल बर'नि बावनो हाया, चिरांनि कमल मुसाहारिनि रजेनि सावगारि, गलाघाटनि पवित्र ब्रत दैमारिनि जिउ, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारीनि जारिमिन जानानै, बाक्सानि सबिराम बर'नि फोरोंगिरि सान फालिनायनि सेर सेर, जहस बसुमतारीनि आन्दायनांबाय आं, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि नबा ब्रह्मनि आइनि बांद्राय अननायावनो, बाक्सानि रैदोम बर'नि गोसो जोलावदि खन्थाइया सेबखांजादों आरो कामेस्वर बसुमतारीनि अननायनि दौलें सुंद' सल'आबो फोसावजादों एबा सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।